नोंथांमोना बैयाव गिदिंनो हागोन गोसोबाथायनो नावजों साफारि खालामनो हायो आइ लाभ मानास वेलकाम टू पिबि ब्लग चेनेल जों दा दंफैयो मानासनि पिकनिक स्पटआव लोगोफोर आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ बिराद हेभि जानो गोनां आरो जाय जाय फैनो गोसो जादों मानसि माखा रेडि जाखाजोब्बाय गारियानो गारि लोगोफोर ओरैनो जाहर नोंसोरो बिराद गारि पुरा हेभि दे बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ नायलांबाय रेडि जाखाजोब्बाय लोगोफोर पिकनिक जानो थाखाय नै बासआनो बास गारियानो गारि नायदो सिख्लाफोर गावदां गावदां पुरा मानसि एकदमबारे गारि गोजा बेफोरो नाय सोर सोर फैनाय बेयाव पिकनिक खालामनो लोगोफोर बिराद मोजां लकेसन जा हिर'आ बरिया पिकनिक स्पट भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आरो जाय जाय फैनो गोसो दं कमेन्ट खालाम फैनो दाबावगार बरिया साफारि बिराद मोजां लकेसन वाव व्हाट इज ब्यूटीफुल गाड़ी की गाड़ी गारियानो गाड़ी जिप्सि बास कार बाइक नाय पुरा हेभि जोंबो दावखोनोसो ओरैजाय मा मा दं नायहैनि आरोबाव एक्टर पानी तो ठंडा ना गरम बिराद ठंडा ना वाव बिराद ठंडा पानी बोले बिराद गुसु दैया नुवाखै माबायदि साफारिं खालामो नावजों ओरै सिगाङाव थांथारो बियो 50 थाखा सासेयाव लोगोफोर सोरबा गाखोनोबा बिराद मोजां दैयाबो बिराद गोथौ खिन्थु माबायदि दोहौ फैदों वाव नोंथांमोना बैयाव गिदिंनो हागोन गोसोबाथायनो नावजों साफारि खालामनो हायो सासेयाव 50 रुपिस 50 थाखा सासेयाव आरो ओरैजाय सेल्फि लाग्रा मा लिरदों नाय लोगोफोर आइ लाभ मानास मा जाखोलै बिराद मोजां जायगा बिराद इन्टारेस्टिं लोगोफोर बरिया जायगा बे जाबाय दखान लोगोफोर दखानाव मा मा फानदों नायदो नै पुरा मोजां मोजां ब्रेन्डेड केप्स मोजां मोजां टफि फानदो नाय बरिया बरिया खम प्राइस दामाबो बारा नङा बे पुरा दखान गोजा मानासनि आरो दखान जाबावगोन ओरैनो पुरा दखानानो दखान जाजोबगोन बे माखाया नोंथाङा सोर सोर फैफेरखो कमेन्ट खालाम आरो फैनो दाबावगार लोगोफोर बिराद हेभि जायो इन्टारेस्टिं जोंनि आसामाव बिदि पिकनिक स्पट गैयानो होनना बुंजागोन मानासनि बायदि बिराद मानसि लोगोफोर नै पिकनिक जागासिनो मालाय बास लायै लायै लोगोफोर टाइमानो जाथ'वाखै माबानि जानुवारिनि थेवबो एडभान्स निउ इयार खालामनो फैबाय मानसिफोरा नै जोंहा हिर' हिर' हाय बोलेको बरिया हेभि ओरैबायदि पिकनिक स्पट लोगोफोर जाय खनसे फैगोन मानासाव आरो फैनो लुबैबाय थागोन आरो नाय रेडि जाजोबखाबाय गासैबो आरो दंबायो रेडि जानो गोनां ओ दादा কি আছে হ্যাঁ আচ্ছা
बर्तमानावनो बिराद मानसि जादों आरो जाबावगोन लोगोफोर नाय रेडि खालामगासिनो वाव समाय जाथ'वाखै थेवबो गारियानो गारि जागासिनो ओरैजाय पुरा नै बे माखाया आरो नाव गाखोनोबा नावजों साफारि खालामनो हायो 50 रुपिस सासेयाव आरो 1 तारिख जानुवारिनि बेयावथ' जायगायानो जानाय नङा बायदि मोनदों आं लोगोफोर नुबाय माबायदि मोनदों लोगोफोरा पिकनिक स्पटखौ माबायदि मोनो कमेन्ट खालाम लोगोफोर आरो जाय फैफेरखो ना কি হিরো কি খবর আহি কেনেকুৱা লাগিছে ভালে না বঢ়িয়া হেভি বাহ ঠিক আছে এই রে বানাইগাसिनो रेडि पुरा दा लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम भिडिअखौ शेयार खालामना होदो गोसो दङब्ला आरो मा नुबावो खिन्थिबावनोसै जोंबो बाइकखौ साखावनोसै बे अन्थाइबारियाव पुरा अन्थाइ गोजा लोगोफोर हान्थु दुलुनगोन रोङाबा सोरबा बाइक सालायनो गोसोआव लाखा ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना जाय फैनो हासिगोन आं नोंथांमोननो खिन्थिखाबाय पुरा डिटेल्सखौ नाय बे लामा बरिया बानायदों what is beautiful location दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय थेंक्स फर वाचिं